हेलो लोगोफोर, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, आं दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय। बे सोंनायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना हायोब्ला 5 सेकेन्डनि गेजेराव कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। लोगोफोर, मासि जायै हिन्जावा गोरबोआव थायोना थाया आरो हौवाफोरनि आथोननि गरसेल' बेगरखौ हिन्जावफोरा माबोरै मिथियो, बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। कुइसन नाम्बार 1 आव दं, माबादि आथोन गेलेब्ला हौवाफोरा बयनिख्रुइ बांसिन गोजोननो हायो? बिनि एन्सारा जागोन उन्दुनाय पजिशनाव हिन्जावा जनानै आथोन गेलेयोब्ला हौवाफोरा बांसिन गोजोनो। कुइसन नाम्बार 2, आथोन गेलेनायनि उनाव मा लोङोब्ला थांनाय सक्तिखौ मोनफिनो? बिनि एन्सारा जागोन गिलाससे गाइखेराव ताल मिस्ट्रि लागायनानै लोङोब्ला थांनाय सक्तिखौ मोनफिननो हायो। कुइसन नाम्बार 3, भारतनि गोजाम राजथावनिनि मुङा मामोन? बिनि एन्सारा जागोन कलकाता। कुइसन नाम्बार 4 आव दं, भारत हादरनि मा जायगायाव हिन्जावफोरा गरम बोथोराव लंथङै दुगैयो? बिनि एन्सारा जागोन गवा लैथोमानि दैयाव फरेनार मानसिफोरा गरम बोथोर समाव लंथङै दुगैयो। कुइसन नाम्बार 5, मा हादरनि मानसिफोरा बिमायनि फिसाजोजों आथोन सोमोन्दो खालामो? बेनि एन्सारा जागोन भुटान हादरनि मानसिफोरा बिमायनि फिसाजोजों आथोन गेलेयो। कुइसन नाम्बार 6, मा जाहोननि थाखाय खंगा खंगि खुजि जोनोम जायो? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनाय समाव नांज्लायना अखान्थि गेलेयोब्ला आरो जेब्ला लोमजानाय बेमार जानाय समाव आथोन गेलेयोब्ला गोहो गैयै सुक्रुतिक बिदैया हाबलांना बेबायदि गथ' उजियो। कुइसन नाम्बार 7, मासि जायै हिन्जावा गोरबोआव गथ' थायोना थाया? बेनि एन्सारा जागोन मासि जायै हिन्जावा गोरबोआव गथ' थाया। बिसोरो अराय समनि थाखाय गथ' मोना। बेयो मोनसे बेमारसो। बेखौ जुदि मोजाङै डाक्टरनाव फाहामथाय लायोब्ला उनाव मोनफिननायनि आसा थायो। कुइसन नाम्बार 8, माबादि हौवाया अराय समनि थाखाय गथ'नि बिफा जानो हाया? बेनि एन्सारा जागोन जायनि आथोननि बेगरा गरसेल' एबा मेख्ला, बियो अराय समनि थाखाय गोरबोआव दोननो हाया। कुइसन नाम्बार 9, हौवाफोरनि आथोननि गरसेल' बेगरखौ हिन्जावफोरा माबोरै मोनथियो? बेनि एन्सारा जागोन हौवानि आथोननि बासायाव दांनानै नङाबा लुगैनाय लुगैयैखौ आन्दाज खालामना मोनथिनो हायो। बिसोरनाव खम बिबांनि आथोन लुगैनाय थायो। कुइसन नाम्बार 10, भारत हादरनि आयेन बायदियै हिन्जाव सिख्लाफोरा बेसेबां बैसोनिफ्राय जुलि जानो हायो? बेनि एन्सारा जागोन भारत हादरनि आयेन बायदियै 21 बोसोर बैसोनिफ्राय हिन्जावफोरा जुलि जानो हायो। लोगोफोर, जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथियैखौ मिथिदोंब्ला, गियान मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो आथोन बिगियानजों सोमोन्दो थानाय मिथियै कुइसन एन्सार मिथिनोब्ला खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबा नोंथांमोननिसिम सौहैयो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।